Good morning friends, welcome to Hwdaosha vlog. दा आं भैराबकुन्दायाव दंफैयो लोगोफोरजों दान्दिसे बेरायनानै फैबाय लोगोफोरा बेयाव पिकनिक एरेन्ज खालामदों दा बेयाव आंबो जइन जानो फैबाय दिनै पिकनिकखौ बुंनो थाङोबा बिदाय पिकनिक होननानै बुंनांसिगोन आरो सिजनथ' गैला जोब्बाय नै बै प्लास्टिक गोथां नुनायानो होननानै बुंदों जों दा थांगासिनो आंजों लोगोआव दङ जोंहा मिस्टार दिगान्त दैमारि गुबुनफोरा नै नालाय रंजागासिनो दा जोंहा फैनाया लेट जाबाय खोमालै ना नै जोंहा बसआबो सफैबाय आबौआदैमोना दा जानो थाखाय मैगंनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो लाब्रानि थाखाय मैगं हादों आदैमोना सालाद हागासिनो नै दक्षिण नाहेरुवा गुदि आफादनि दैदेननायाव दिनै बे पिकनिकआ खुंफुंजादों आफादगिरि नेहाथारि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बे पिकनिकखौ खुंफुंनायनि थाखाय नै जोंहा कारिकर आदै बिथाङा संगासिनो दहायो 15 किल' संखांबाय फिथै बिखा थै होनाय दा थै गैयि आदै बिथाङा संगासिनो 10 किल'आव जोबोर टेस्टि जागोन संनाया संगासिनो बिथाङा आरो गालफारसेथिं नै रंजागासिनो सलियों सी मुस्कान है रंग चेहरा देखे चेहरा देखे हैरान है रंग तेरा देख फाइनाली जाखांबाय
पिकनिकआ दा जों थांनायनि नै मोसागासिनो